भाई नरक तिनी और तामनि बागै अब हाइके गाड़ी रक जे कंपनी जे एनएच रूट जे सामं खायतमान तामनि बागै नर तिनबो कासुगा बरं सिनि नक हक सबाय बरक रां फैसा दिनाय हिनाय चुन दियांगै यबन बागै कासुना तमनि नक रक रैं दङ बरक खाय आफ्रो साव दिनानि हिनाय नक रां दिनाय हिसाव के ताफे दियाखै नक चितंना करिं दङ तबानि कय मास रक खानानि ना नक बाय माले प्राय 1.5 বছর दखना बादा बायना सुबाय जागो सुबायो बरक सुबायो ओ जे एनएच काम खायना सुबायो तामबाय फाय सुबाय मानाबो जेसीबी रक बाय गाबोन परे बरक ताम हिन साइकेलंखा रेनाय हिनाय रां मानानो नन रां दिनाय हिसाव गे ताबो खाय नों ब जागा रक त आं तावखौ किसिजा चिकन तेखाय नक सापाखै तंना मिया हिसाबा ओंखाय ताबो अबनति नर बबहाय कग्र गोसानाय जे तंक संतनाय लुकरंग बबहाय कग्र सानाम संनर जोंथ' दाम साना एसे मान थाइना जों मान खायनांगौ जों माना मोजां एसे मान थाइना जों माया हेंगे ते काम खायना रिया काम अफ खायना तनिसिनाय बोसोरं नेमने मान थाइरक बोसोरक तंग मानेबो मान थाइरक बोसोरक तंग माने मान माने थाइतो अब ताव ताम बिसना जे कासे कासे नै जागानो जाय बा थांनो जाय जाबाता जागानो बुजि मानसि नाय जाबा थांजाक बा 26 थांजाक बे थामने जाय दिनाय जाबा गाबोन खिंता मान 220 रक थांजागय रांसि माया हंगाय माया सेक्सा दिते मे सेक्सा आबो माया नकता किसासि मानो अलदे पास उसुनि बिसिं उसुसि मानखौ केबन रिका 30000 केबन रिका 50000 जाला बाबा नक सबाय कां खाबाय क्या नक सबाय खने लांगन नुदन कि साय खने ब्लक काल बेथा ब्लक सलत केला तेम ताबे मा तंजाव बसाबो जे बगिरा माजा आमना बर रां दे थुका आबो जे ओ अलबन दे मा खै थु दे हाबरा गाबन जों त नुगे बखादु खनांगले बाबा कले जों हायनो बेसरा बर बसाबो जे बगिरा मा गे बन बन छदि नि नाहामा जे बन छदि कि हो माने जे बन जों खाना बेसनि बारा खने जों बर बिरा खान ताखा अयन जागा खाय जों खनावो नाबल बखं फांजा 10000 12000 दिखा जागा बो सलाक गाय दिखा जों ला जागा बा सुंदां खम दिखा बखं सुंदां खम दिखा ल जों सिया ने जों बो जों थुंगा का ता जों बो ते थुंजा लिया बाबो खाथिनि जे मा फै थुंमा सा का जों ओ काम जों बल खायथिने जों या जों लामा हाय हेबले हानानै जों जों को ब्लाबो बखं ता फै दिखा न बो सबाय दे बिखा जि खति प्रबक जों पाहि दे हंगा जों ता जों गां फालिया जि खति प्रन दे बायथ जों गाम या कन्नाय एमने नंनि ओ जे दागाराव थामा कागज रखाय त तंबाय माने कागज त तंबाय जों या अब जतन बेबाग्रो अब जे गभर्नमेन्ट जे बरंनि मानथाय जेरै नाइन सामानाफोर नर कागज र जतन फंबाय कनाब्ला फरंगै से ब्लक जमा दे फारि जों देखा बक सा न गले गले फायै जों ते सा सयक्ला खान लाबो बफां कय बसर इंगा जों सासिं लाबो बफां सब सार इंगा उसु बफां जों त 16000 इंगा बक जों साइक्लांग 1 मास 1.5 मास पनकै नंग जों बनसै साहाला नै आष्टमा सय तंग लाबो जों बनसै कुन साया गा जों संखे थां फायजाखा सा दाबो आष्टमा सय तंखा जों त नंग नासिम जों समिंखा ताम बते इंगा बक साव जों साइमिया मुंति जों ओ ताम सिका म गभर्नमेन्ट इंगा थानि छांग गा थांजाका थांगा बक साव जों सिका ओ किबि कागज पाथगौ मा न दंग बो सां मासा आति हिंता जों ते कय मास तंखना सा जों त जों ते नासिम दा जों बं पंग जों twab जों सा थाइमानिया साल बोसोर जरा का सुना एमने नर जदि तिनिबो जदि कोनो जेनि गौया सा जों कासिमा जे पेमेन्ट पुरा खाया सा फन्त जों काम बर खाइदिनाय अब त खाय पनि बर